हेलौ लोगोफोर फंबाय बिदामोन दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैनाय नायदो आरो ओमफ्राय अननानै सापर्ट खालामलायदो ओमफ्राय लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो कमेन्ट शेयार खालामनानै होदो अननानै सापर्ट खालामलायदो लोगोफोर फंबायमोन बिदामोन बिनानाव बिब' गासैबो खालामनानै होदो अननानै सापर्ट नेनानै दं आं नोंसोरखौ माथो गैया रावबो सनामोन गासिबो अननानै आंखौ सापर्ट खालामदो सापर्ट खालाम प्लिज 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 सापर्ट खालाम